नैबे जेनाखि जोंनि जियागुरि गेलेग्रा गेवलां फोथाराव जों साननैनि हाबाफारि लादों 2 आरो 3 दिनैनि जेनाखि हाबाफारि जोङो जोंनि हाबाफारि बायदियै जोङो गाहाय दरखंखौ जों बेखेवबाय बेखिनिखौ बेखेवनानै जोङो जेनाखि जोंनि गाहाय जिरायसालि जों बेखौ बेखेवबाय आरो मोनसे जोंहा दंमोन जोंनि जेनाखि गोथार जोंनि थान आफा बोराइ बाथौनि जेनाखि थान जों बेखौ बेखेवबाय आं बेखिनिखौनो मेसेज होनो लुगैदों थारमाने गाबोन जोंनि जेनाखि माने गेवलां मेल बिथांमोना माने जोंनि जेनाखि बाथौ धोरोमनि मानसि बिथांमोनखौ आङो माने गुरैयै खावलायदों माने बे मेलखौ लैहोर लैहोर फैनानै गाजा गोमजायै माने मेहेर गोनां खालामो आं बेखौ मेसेज होदों थारमाने जोंहा जेनाखि बर'नि जेनाखि निथि गुदि बाथौनि बे जिनिसखौ जोङो गाबोन मोनजोबगोन आरो जोंहा मोनसे मेसेज दङ आं बे मेसेजखौबो होनो लुगैदों जोंनि जेनाखि गाहाय आलासि सार रन्जित शेखर मोसाहारि रिटायार सारा माने मेघालयनि गभर्नरमोन दा बिथाङा गाहाय आलासि आरो बेजों लोगोसे जोंनि BTC नि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारि सार बिथाङाबो फैगोन MLA दङ जिरन बसुमतारी बिथांमोनाखौ जोङो माने लेंहरजोबनाय जादों आरो दा बेखिनिखौ आङो मेसेज होनानै दोनथ'नाय जाहैबाय गोजोन्थों आङो रायजो राजाखौ बे हाबाफारियाव माने गाजा गोमजायै फैनानै बे हाबाफारिखौ माने मेहेर गोनां खालामफैयो आं बेखौनो मेसेज हरनाय जाहैबाय बे अजा आफादा जाहैबाय जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थारमाने जोंनि मोनसेल' डिस्ट्रिक्ट बे डिस्ट्रिक्टनि सिङाव जोङो खुंनाय जाहैबाय आरो 4थि खेब जाहैबाय आरो बियो गुदि बाथौ अजा आफादनि मिरु अजा आफादनि जेरोखोम भाइस प्रेसिडेन्ट जानानै आं बेखौनो बुंनो सिगांदों जे खुंगा 4थि बोसोरसालिया जथुम्मा गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ अजा आफादनि गाहाय अजा जानानै दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनैहाय खुङै खुङै खुंनानै 4थि खेब जोंनि अजानि जोनोम सान खुंफुंनायखौ जोङो नैबे जियागुरि गेलेग्रा गुवार फोथारावनो देग्लायनि बोसोरखौ गाजा गोमजायै खुंफुंहरनो लादों दा दिनै जेराव माने बाथौ होनोबा जोंनि बर'निनो बाथौ गैयाबा अजा गैया अजा गैयाबा बाथौ गैया सिबियारिफोर गैयाबा बाथौआ थांनानै थाया अजाफोर गैयाबा सिबियारिफ्रा बाथौखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जेरोखोम सिगां समाव थलं थफं सोलाय सोल' दिन्दां फादां जादोंमोन दिनै फैयै फैयै जोंनि गसाइगाव गुदि बाथौ अजा आफादानो जोंनि अजा आफादखौ गिबिसिन दाग्रोनानै जाहाथे जोङो दाब दाब जिल्लाफ्राव दाब दाब बेफोरबायदिनो जोंनि जेरोखोम जोङो नों दानागार आं दानागार अजा आफादखौ दानायखौ नुनानै बयबो जिल्लाफ्रा जोंनि बायदि अजा आफादखौ दानानै लानो थाखाय ओंखारबोदों दिनै बाथौ होनोबा बाथौनि सिङाव आदि गुदि थांनानै थानायनि आरो थैनायनि जों सानसे जोनोमनिफ्राय फैनानै जोंखौ जोनोमगिरि बिमाया जेरोखोम बैसोमाथाव हान्थु खरायनानै बाथौखौ साखि दोननानै जोंखौ जोनोम होदों थैनायावबो जों बाथौखौ लानानै सानसे थैनानै थांनांगोन जेरोखोम बे दोखोन लावदोखोन मोदायजोंसो मोस्रोमजोंसो फेरबोदों बाथौखौ साखि दोननानै जेरोखोम नागारनो हायै बाथौ जेरोखोम साननो हागौ गुबुन जाथिफ्रा गुबुन धोरोमनि जथनाखि दंनाय मानि साननो हागौ जेरोखोम फांसे गेरेमसा बिफांखौ सोरगिदिं दुमख'नानै मानि थाखाय सिबिदों साननो हागौ गुबुनफ्रा नाथाय बे फांसे सोमखोर मिथिंगा गोथां लाइगां महर गेरेमसा सिजौखौ दुमख'नायनि ओंथियानो जाहैबाय सिजौआ गावनो हारसिङै मोनबा गोहो मोनबा गाबखौ लानानै सृष्टि जादों बैसोमाथाखौ सिंखावनानै दा सिजौनि मोनबा गाबानो जाहैबाय रोदा आथा दालाइ बिलाइ सु बे मोनबा गोहोखौ लानानै आफाया साननि हरनि फुंनि बेलासिनि सोरनिबा माने न'खरनि थांनानै थानायनि थाखाय अनलायनाय सहायलायनाय गासिबखौबो गोबानानै जोंनि आफा बोराइ बाथौआ बुहुमाव दिनैसिम जोंनि
गुदि बाथौ सिबियारि बुलि बाथौनि जथनाखि सिबियारिफोर बेखौ लानानै दिनैसिम जोङो जाहाथे बाथौ सिबियारि बर' रायजो राजाफ्रा मोनसे समाव जाहाथे आंखाल गैयै दाजाथों आरो गावसिनि गोसोबायदि नांगौबानो मोननो हाथों। बेखायनो जोङो नैबे जोंनि गसाइगाव जिल्ला गुदि बाथौ अजा आफादखौ जोङो सृष्टि खालामनानै दिनै खुङै खुङै जोङो बोसोरफ्रोमबो जानुवारि 3 थारिखआव जोंनि नैबे गसाइगाव जिल्ला गुदि बाथौ अजा आफादनि जोनोम सान जेरोखोम बार्थडे जों बेखौ जानुवारि 3 थारिखआव फालिनाय जायो। दा बेखौ लाफानानै दिनै बाथौनि जथनाखि सोरगिदिं एलु एलाखौ जोङो बुंनांगौबा बुंनानै फोजोबनो हाया। दा दिनै समनि आंखाल एसेनोसै। आं प्रदिप नार्जारि, गामि दोहोनगुरि। जेरोखोम जोङो बेखौ खुंलांबाय थागोन जेरोखोम माने जोंनि उन फैबाय थानाय जाहाथे उननि अजाफ्राबो जाहाथे जों खुंबोबाय थानाय बायदि जाहाथे खुंलांबाय थानो आवगायबोयो बा ओंखारबोयो आं बेखौ आसा खालामो आरोखि। जों खुंलांबाय थागोन बे आरोखि।